गामिनि जानानै नोंथांमोननि गामिनिफ्राय सासे हाबा जाखानाय आइजोआ खारनानै दं मा बुंगोन बे समाव नोंथां? दा जाय आइजोआ खारनानै दङ बियो आंनि फंबायनिनो हिनजाव माने बियो दाख्लै सावथालनि एसे गन्डगल जादोंमोन ना बे समाव एसे खाथि जायो नालाय बेथिं सावथाला दा बेयाव गथ'खौ अननानै गावनि बिफाया गावसिनिथिं बांद्राय बिदि सावथालफोरबो गैया नालाय अननानै न'आव लेंहरथ'दोंमोन आरो ओमफ्राय बेयाव बिफा लेंहरदों होननानै बिनिफ्राय थांनानै बिदिनो सानथाम सानब्रैसो जाहैबाय नामाथाय न'आव थांनाया ओमफ्राय दा बिनिफ्राय बियो मैया बिमा बिफानिफ्राय बेयाव फैफिननो होननानै फैदोंमोन जाहैबाय ओमफ्राय दा बिमाया गारि हमनानै हरलायदोंनो जों मिन्थिनायाव आरो न'सिम फैनो थाखाय ओमफ्राय दा बे गारिखौ बियो उल्था ओरै रुनिखाथाथिंसो लिंलांदोंनो बे रुनिखाथाथिं लिंलायनायाव जोंथ' मिन्थियासै जों न'आव फैदों होननानै मिन्थिनायखाय नेबाय थादोंनो आइया बै दखानाव माने लामा ससेनिफ्राय लाबोफानो होननानै फिसौबो दं नालाय दा मोनथिनो मोननाय बायदिबा जोङो दस्रा हौवाजों थांबाय होननानै मोनथिदों आरो सिगांनिफ्रायनो बिदिनो रायलायबाय थाखायो नामानो दा न'खराव ओरैनो माबाफोर जादों? न'खरावथ' जेबो जाथाय जायाखै जेबो दावराव दावसि गैया फिसायाबो दाख्लै आंनि फंबाया खामानि मावनो थांदों बेखौबो गावसोरनो खोथा मिलायलायनानैसो थांखादों आरो ना गारि भारा गैयिनि थाखाय जेनेबा गावनि बिमा बिफानाव लायथ'लायनानै हरदों सहैनो थाखाय जायगासिम दा गावसोर सानैनि गेजेरावसो जेनेबा फनफोरनि गेजेरजों माबाफोर एसे गेंग्रे गुंग्रे जादों नामा बेखौ जों बुंनो रोंला जायखिजाया जों मिन्थिनाय बायदिबा जों फंबायनाव खबर लाहैनायाव फंबाया होनदों आरो जों जेबो जायाखै बिदि होननानै बुंदों। दा फैफिनजानो लुगैयो औ जुदि बे हिनजाव मानसिया बे गथ'खौ फोरोंनांगौआ साधारन नङा नालाय दा गथ'आथ' स्कुल सोनायनि टाइम जाबाय लांनानै जाहाथे गथ'खौ गोदाव सोराव दा खालामथों गावबो मोजाङै मोजां बिसिम न'सिम फैनानै फिसायजों अनलायनानै जाहाथे संसार जाफैफिनो जों बेखौनो हास्थायो आरो जायहा लांखारदों बिथांनि सायाव माबाफोर राहा लागोन नामा जुदि दोनफैयाबा? दा राहा लानायानो जाहैगोन जेन'बा जुदि जों बेखौ मोजाङै मोनथियोबा जाहाथे बे जाय लांखारग्रा सेंग्रा बे मोनथिखायो बेहा फिसा सासे दङ आरो न'खर दङ होननानै जुदि बियो अननानै मोजाङै मोजां दोनफैफिनो बे जोंनि बिबोनांखौ लांखारग्राखौ सन्देह'आव हाबा जानाय होननानै ना सेंग्रा होननानै मिथिदों ओरैनो? हाबा जानाय होननानैसो मिथिदों लांखारग्राखौ जाहाथे मोजाङै मोजां बिसिम दोनफैफिनो जों बेखौनो आसा खालामो आरो बिबोनांखौबो आं खावलायहरगोन जाहाथे मोजाङै मोजां फैफिननानै जों गाज्रि मोनखाया बिबोनांखौ जों अनखायो जों रावबो बिदिनो न'खराव एखमबा दावराव दावसि जाबाबो जेन'बा जोङो अनफिनखायो जेबो बेफोरबायदि गिदिर दावरावबो जाफेरखायाखै दिनैसिम जाहाथे जोंना बिबोनाङाबो फैफिननानै मोजाङै फिसायजों अनलायनानै बिहाव बिखुनजों अनलायनानै गामिजों गोरोबनानै संसार जाफैफिनो जों बेखौनो आसा खालामो आरो फैफिनगोन होननानै जेरैबाबो अननानै फैफिननांगोन जेरावखि थाया मानो जाय लांग्रा बेबो दोनफैफिननांगोन जाहाथे आंनि फिसाजों मोजां अनलायनानै रायजो जाफैफिनो। मा मुं बिहामजोना? भाग्य'। सन्देह'आव सोरजों खारफालांदों होनना सानो? खारफालांनायाथ' दा मिन्थिनो मोननाय बायदिबा गुबुन हौवाजों थांबाय अदालगुरिनिनो बर' औ जाय लांखारग्रा बिथांखौ मा बुंहरनो सानो? बे जाय लांग्रा बिथां माबायाबो अननानै दोनफैफिनथोंसै जाहाथे फिसाफ्रा मोजाङैनो अनलायनानै रायजो जाफैफिनथोंसै आरो जाय खारजाग्रा बियो बहा थायो दायो? खारजाग्रायाथ' फिसालाया माबायावसो दङ मुम्बाइआव। दा गथ'बो दं होननाय खोनादों? औ गथ'बो दं फिसा हौवा सासे दं आरो बोसोरथाम जाबाय। बे दा बहा दं गथ'आ? गथ'आ बिमाजों दंहैफायो बिमायानो लांफादों दा फिसौखौनो हरसे गाबगासिनो आं। माब्ला खारा ओरैनो? मैया थारमाने रुनिखाथायावबो नुबोदों आरो ना मानसिखौ बिहामजोखौ आरो जाथि बंस'फ्रा नुबोखादों। न'निफ्राय थाङा ना बेलेग जायगानिफ्राय? गावनि बिमा बिफानिफ्रायसो थांदों। माब्ला थाङामोन न'आव? न'आव दाखालि मा बारायाव थाङामोन थांनाय बुधबाराव थांदोंमोन औ। गावनि न'आव बहा ओरैनो? खुंग्रिङाव। आरो बे जायगाखौ मा होनो नोंसिनिखौ? जोंनिखौ बेखौ मारुफारा बुङो 2 नं मारुफारा। दा बेखौ ससियेल मिडियायाव होनाय जागोन भिडिअखौ थारैनो बर'नि जे दैदेनगिरि बिथांमोनखौ मा खावलायहरगोन जे एबसु बा बनसु बायदि बायदि आफादफोरखौ नुसनोब्ला हमनानै दोननो मा खावलायहरगोन?
हमनानै जोंनो खोन्थाहरथोंसै अननानै जेरैबाबो नांफिनगोन जेरैबाबो नांफिनगोन औ बिहामजोखौ नांथारगोन जेरैबाबो